दासिमहालागै नैबे टाइटेलाव नुनाय भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां आरो नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों BTRनि साखरि। बियो मोनसे गोदान बड' कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय आरो नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अर्चना, जायख्लं, रतन, महिमा, सिमन, सोमखोर, दनजित, पिंकु, दैथाय। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै बे भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि स्क्रिप्ट डिरेक्सनानो जादों जोंसार बर'। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि नाथुर इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' कमेडि शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानैबो बिथांमोननि नैबे गोदान बड' फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लादो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।